हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय नै लोगोफोर जिबायदि अखा हादों आयु आयु लखबनायसो माने अखायानो राव राव माने जेरावबो ओंखारनोबो हाया मानोबो हाया जि राव राव। ओमफ्राय जोंहानिया लोगोफोर खामसालिया गाहाय नालाय अखा माखायानो सारखुंजोबो आरो ना इदि बायदि अखा गोसा गोसा हानायाव नै माबायदि सारखुंजोबदों माने गाहाय नालाय सिटाव हैजोबो उपाय गैया। नै लोगोफोर गिसिथार। ओमफ्राय दा जोंहा बोराय बुरै ओंखाम जानो लाबाय। नै बोराया जि खुसिथार एकदमबारे जाहां जाहां जाग्रों जाग्रों जाबाय थाबाय आरो माने। ओमफ्राय आंखौ नेस्लाबला आरो नै दा नायलाय दोनलाय ओमफ्राय जानोबोथ' हाखायाखै गावहाथ' जाया होनना लाखानाय नालाय गावहा इदि एवनायखौ जाया नालाय। ओमफ्राय नै जि माबा माबि खोथा गारसिनो माने अखानि थाखाय आङो फैसा नांगौ जाबाय नालाय ओमफ्राय माबा माबि बुंथारदोंमोन आरो नै आंनिया खारै ओंख्रि ओमफ्राय बोरायनिया थाव ओंख्रि बिहा मुलि जादों नालाय ओमफ्राय नै आंनिया दैनै ओमफ्राय बे दैसेयैनि आरोना दैनैया आंनि आरो ओमफ्राय नै थोरसिया सोलायलायदो आरो ना आङो खान थोरसियाव जानो बायो माने थिखोनासो जायो नालाय आङो गिलिर मोनो ओमफ्राय जानो सुखुवा। ओमफ्राय नै गुदुंथार ओंख्रियाबो। ओमफ्राय दा जानोसै आरो बोराय बुरै फिसाजोबो गैबावलायासो आलासि जानो थांदो। नै जि माबा माबि डाइलग होखादोंमोन आरोना बियो ओमफ्राय गैया खाफाल गाज्रि लोगोफोर अखानि थाखाय। ओमफ्राय नै दा दाउदैया जाबाय आङो बेहा जाथ'वाखै माने दाउदैखौ जाग्रोलायाखै आरो इयो खब'नै खब'थामसो माने जाग्रोनासो जागोन ना मागोनथाय आंहाथ' जाग्रोबाय। ओमफ्राय नै आंहानि दाउदैखै माने मेगन खनाजों नाहरबाय थायो आरो ना इयो। नै आंहानि दालि ओंख्रिखौ खावबाय आरो इयो खारै ओंख्रिखौ गावहानो जाया होनबाय। ओमफ्राय दा गावहा जाफिनबाय आरो ना आंनि खारै ओंख्रिसो गोथाव मोनबाय। ओमफ्राय दायो आंनि दाउदैखौ नै मेगन खनाजों नायहरबाय थायो आरो नै नायबाय था आरो इयो दाउदैखौ आलु जानानै आलु जाबायनो साला। ओमफ्राय दा दाउदैखौ दाबो जाया इयो नायलाय दोनलाय आंनिखौसो नाहरबाय थादों माने। ओमफ्राय एबार जानोसै आंनिखौसो लुगैदों खोमा आंनिखौ दांलाय दोनलाय दोनगासिनो आरो। ओमफ्राय नै दा जाबाय आंनिखौ गोथाव नुबाय खोमा ओमफ्राय इयो नायबाय थादों नै मेगन खनाजों दाउदैखौल' नाहरो आरो माने मालायनि जानायखौ। ओमफ्राय नै गोमो गोमोखौ दोनथ'नानै गुबुरखौ जाग्रोदो आरो आङो। ओमफ्रायसो थिग गैया लोगोफोर खावनानै गबसोनाय अयभास दं बिनियाव। नै नांथाबाय खोमा बोराय बुरै नांथाबाय एखे समाननो दैबो लोंबाय ओमफ्राय नै नारदामनाबो होनो नागिरो। ओमफ्राय नै जादिया खोमा लोंनाया आखौ लोंबोबाय आरो इयो। ओमफ्राय नै गोमोखौ दोननानै बिगुर माबाखौ जागासिनो आरो आङो गुफुरखौ। ओमफ्राय दा जाबाय दं एकदम मक्ला मक्लि जि जादो बोराय बुरै। ओंखामाथ' जाग्रोखांबायहाय लोगोफोर। ओमफ्रायथ' दाथ' बोरमा दं अमा दं जि अखायाबोथ' गारखायाखै। ओमफ्राय दाथ' उफाय गैला आङो अमानोबो आदार हैयाबा फुंनि 9ता गाहाम जालायलांबाय उखैसिगोन। अमा थेख्लियाबोथ' उखैखाबाय। ओमफ्राय दा हैनोसै आरोना लोगोफोर। अखानि थाखाय आङो भइसखौसो सोनो गोनां जाबाय आरोना भइसखौसो गासैयावबो सोजोबनो गोनां जाबाय अखायानो द्राम द्राम हानायानो गारखादियाना। अमानो आदारा हैमारनांबाय। नै बे फिसाया अमा फिसानि नैबे गिदिरा अमा गिदिरनि आरो नै दा हैनोसै आङो खर'ल' साथा थिलाला लानानै। ओमफ्राय सिजोब्बाय आरो ना खर'आ थाथ'दो आरो। ओमफ्राय दा नै दा थांगासिनो बै जिगाब फुजि सिङावसो खानो गोनां जादों आरो ना लोगोफोर। अमानि गन्द्रायाव माने गिदिर फिसाखौ दोनहैबाय आङो अखा होननानै। ओमफ्राय गिदिरा दाना देरबाय नालाय बियो अखायाव सिबाबो जेबो नंला होननानै बेखौ आङो बै अखा बारियावनो दोनहैबाय फिसाखौ। इनिफ्राय इयाव दोनाखै आरो ना माबायाव दोनदों बेखौ अखा सिबा लोमजायो नालाय अमा फिसाया। ओंखायनो दा गिदिरखौ अखायाव दोननानै फिसाखौ दोनबाय। नै ओमफ्राय दाबो आदार होनायाबो मोनफैया। ओमफ्राय ओइ नै खारबोगासिनो आरो अखायाबो ओरैबायदि हाबोदों आयु आयु राव राव एकदमबारे अखायानो माने गाराबो गारा दसेबो नागारखाया आरो 10 मिनिटसो हागाबानो जागौमोन। ओमफ्राय दा नै फिसा मासेनोबो हैनोसै आं। नै लाना थांसै बैसा खाना दोनदो आरो बेखौ गन्द्रा सिङाव थिं सिङाव। एबार बोरमानो लाबोलायबाय। नै दानाय मोनसेल' सिफायबाय गासिबो खाबायनानै होजोब्बाय लाबोथावजायाबो माजायाबो। नै ओमफ्राय दा हमनानै थिखोना लाना फैबाय आं। नै ओमफ्राय दाथ' हा नांनायखौथ' जाया नालाय ओमफ्राय अखाया सुस्र'थोसै होननानै आं दा बै दान्दायाव दोनसिगोन आरोना। ओमफ्राय सिफायनानै दोननोसै माने गेस्रेमथार नालाय आङो मोनसेल' सिफायनो नागिरदोंमोन मोननै मोनथामसोल'। ओमफ्राय मालाय दानायानो ख्लाबाय बोनानै हायाव लथब। ओमफ्राय दा हा नांजोबो नालाय अखा बारियाव दोनथ'नोसै आङो। नै बोरमानि थाखायबो हैखांबाय आरो फागोसेखौ। ओमफ्राय दा बेखौ दोनथ'नोसै आङो। ओमफ्राय लोगोफोर उफाय गैया अखा हाबाबो। ओमफ्राय उदैयाथ' मानियाना जों मानसियाथ' जाखांबाय इसोरनोथ' इदि होआबा जायाना। ओमफ्राय नै दा आङो सिफायखांजोब्बाय जि गेस्रेम मोजां आरो मोसानोबो लुगैलायलाङो अखा बारियाव एकदमबारे नै मोसागारबायबो आंना सोर सोर गिदिंनानै। ओमफ्राय नै दा बेखौ बन जानो नांखागौ नालाय ओंखायनो लाना फैबाय। ओमफ्राय आङो दा
ससे सिफायनो नागिरदों आरो ओमफ्राय दा बोरमाया माने इयाव जायाखै आरो ना गावनि गन्द्रायाव, ओमफ्राय आं बेलेगावसो होनांदों, ओमफ्रायसो जादों मोनामो नामा गावनि खिया। ओमफ्राय नै दा बनखौ सिखावना दोननोसै आरो ना, गेस्रेमथाराखै बिदि माबाया बना। ओमफ्राय दा आङो सान्दुङाव होनो होननानै दा गाफायनानै दोनबाय, ओमफ्राय नै इखिनिखौ हाला आरो ओमफ्राय नै दा दोनहैनोसै इखो। ओमफ्राय दा बोरमानो होनो गोनांखौ एसे माबाना लानोसै आरो ना, आङो सुस्रना लानोसै। नै जायाखै आरो ना बोरमाया, मानो जायाखैथाय हाबोनाङाखै आरो, ओमफ्राय गावसोरनि जायगायाव होदों नालाय जायाखै। ओमफ्राय दा बै न' गोलावा इयावसो हैनोसै आरो आङो दा बिसोरनि आदारखौ माने जाया नालाय, ओमफ्राय दा इयाव खानानै होनोसै। ओमफ्राय नै दा होखांनानै फैबाय, ओमफ्राय नै दा खामानि मावखांनायनि जि मोसालाबायबाय।